everyone, खुलुमबाय आंनि मुङा Dukuni Mochahary. First of all, नोंथांमोन बयखौबो आंनि बे चेनेलाव आंनि गोसो गोरबोजों वेलकाम खालामबाय. लोगोसे सिगाङावनो आं निमाहा बिनो सानदों जुदि आंनि बुंनायफोराव माबाफोर गोरोन्थि जायोब्ला नोंथांमोनहा आंखौ निमाहा खालामदो. आंनि बे चेनेलाव आङो जोंनि प्रि वेडिं आरो वेडिं डेनि भिडिअसखौ होदोंमोन. ओमफ्राय लोगोसे आङो मोननैसो शर्ट्सफोर होदोंमोन. दा आंनि बे भिडिअसफोरखौ जाय नोंथांमोना नायदों, शेयार खालामदों, लोगोसे कमेन्ट्सफोर होनानै सापर्ट खालामदों, नोंथांमोन बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय थेंक इउ सो माच. आरो आं आसा खालामदों बेबायदिनो आंनि चेनेलखौ नोंथांमोना सापर्ट खालामफ्लायगोन होननानै. आङो दिनैहाय बे भिडिअखौ इन्ट्रडक्शन भिडिअ हिसाबै लानानै फैदों. जुदि नोंथांमोना उननि समफोराव आंनि बे चेनेलाव भिडिअसफोर आरो गुबुन गुबुन ब्लग्सफोर नायनो गोसो दङबा नोंथांमोना आंनि बे चेनेलखौ सापर्ट खालामदो, साबस्क्राइब खालामदो, लोगोसे शेयार खालामनानै होदो जेन' आंबो एसे मटिभेट जायो आरो बेबायदिनो गुबुन गुबुन भिडिअसफोर लानानै आं बे चेनेलाव लाबोगोन आरो थाबैनो आं मोनसे मोजां ब्लग लानानै फैगोन. दा आसा खालामदों नोंथांमोन बयबो आंखौ सापर्ट खालामगोन. दा बेखिनि बुंनानै आं आंनि दिनैनि बे इन्ट्रडक्शन भिडिअखौ बेयावनो दोनबाय. नोंथांमोन बयखौबो थाबैनो लोगो मोनज्लायगोन. थेंक इउ सो माच.